गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 10 जानुवारि बाराया समबार। दिनैनि गिबि खौराङाव दङ। गेस पाइपलाइन गायसंनायनि थाखाय दिनै रायजो राजाफोरा गावसोरनि हा हगारनांनायाव सरकारनिफ्राय नांगौ बायदि रां मोनैखौ लानानै दुंहाव थासारि। मोनथिनो मोननायाव बे जाथाया कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा बरागारि गामियाव जानानै थांदों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै दतमा बरागारि गामियाव रायजो राजाफोरा गेस पाइपलाइन गायसंनायनि थाखाय गावसोरनि हा हगारनायाव सरकारनिफ्राय मोननो गोनां रांखौ मोननो हायैनि गोख्रों खुद्रि साननायजों लोगोसे खामानिखौ मावनो होआखै होनना खौरां मोननो हादों। नाथाय बे खामानिखौ मावफुंबाय थानाय गेल कम्पानिया दिनै बे खामानिखौ रायजो राजाफ्रा हेंथा होसेयावबो पुलिस हानजाखौ लानानै खामानिखौ मावनो नाजादोंमोन होननानैबो मिथिनो हानाय जादों। नाथाय गुबुन फारसेथिं हा बिगोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला हाखौ हगारनायनि मुङाव हानि बेसेन आरो बिफां लाइफांनि थोजासे बेसेनखौ सरकारनिफ्राय मोननो हायाब्ला बे खामानिखौ मावहोनाय जानाय नङा होनना रोखा बुंथियो। बेनिखायनो बिटिसि सरकारा बिनि सायाव थाबैनो गोख्रों राहा लानांगौ होननानैबो बुंथियो हा हगारनांनाय बिगोमाफोरा। मोनसे दुखुनांथाव खौरां। कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय पलासिगुरि गामिनि रुंसारि रबिन्द्र ब्रह्म आरो बिरला ब्रह्मनि अनसुलि फिसाजो रिताबाला ब्रह्मआ थांनाय 5 जानुवारि खालि फुंनि 9 रिंगासो समाव कक्राझाराव नार्सनि ट्रेनिं हैनो थांनाय समावनो गंसे अट' आरो टट'नि गेजेराव सौग्रावलायनायनि जाउनाव गोब्राबै जखम जादोंमोन आरो बे जाब्रबथायाव रिताबालानि फारसे आथिङा जस'यो लोगोसे फारसे फेन्दायाबो गाज्रियै जखम जादोंमोन। उनाव बिथांनि जखम जानाय देहाखौ फाहामथाय होनो थाखाय धुबुरी सिभिल हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो फाहामथाय होनो हायैलाय बिथांखौ बिहारनि गंसे हस्पिटालाव दैथायहरनाय जादोंमोन आरो दासिमावबो बिथांखौ फाहामथाय होनाया सोलिगासिनो दङ। नाथाय दुखुथिया नखरा रांनि जेंनाजों भुगिनांनायलाय रायजो राजानिफ्राय जा हायो एसेब्लाबो रांनि हेफाजाब मोननो हास्थायदों। गुबुन फारसेथिं रायखांनो नांगोनदि रिताबाला ब्रह्मखौ मोजाङाव लाबोफिननो आरो रांनि आंखालखौ सुफुंनो थांखिजों मैयानि सानाव कक्राझार जिल्ला एबसुनि बोसोरारि जखनथाइ हाबाफारियाव गुरुदेव कालिचरण ब्रह्म फरायसालिमानि फरायसाफोर आरो टिपकाय सेकेन्डारि फरायसालिनि फरायसाफोरा गावसोरनो रां खांलायनानै दुखुथिया नखरनो रांनि हेफाजाब होदों आरो फरायसाफोरजों लोगोसे नखरनि सुबुंफोराबो जा हायो रायजो राजाफोरनिफ्राय रिताबाला ब्रह्मखौ मोजाङाव लाबोफिननो थाखाय एसेब्लाबो रांनि अनसुंथाइखौ मोननो हास्थायदों। बेनिखायनो नोंथांमोनाबो सोरबाफोर रांनि हेफाजाब हरनोब्ला नैबे होखानाय एकाउन्ट नाम्बाराव हरनो हागोन। दानिया गुबुन खौराङा फैदो। बारग' एनडिएबिनि सोद्रोमाफोरा आबाद मावनानै गावनि आथिङाव गसंनो साखाफारा जादों। मख'नो गोनांदि मोनसे समाव आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा बारग' एनडिएबिनि माखासे बारग' सोद्रोमाफोरा आबाद जांख्रिथायनि गेजेरजों गोदानै जिउ खुंनो थाखाय साखाफारा जादों होनना मिन्थिनो हादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्ला मसलपुर महकुमानि गोदान श्रीपुराव गासै 50 बिगानिबो बांसिन हाखौ लिसआव लानानै उदां आर'नाइ ससाइटि मुं होनानै सा 21 एनडिएबिनि बारग' सोद्रोमाफोरा आबाद जांख्रिथाय सोरजिनो साखाफारा जानायखौ मिन्थिनो हानाय जादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो हाबावनाय बायदिब्ला बिथांमोना गासै 50 बिगा हायाव बेसर, आलु आरो बायदिसिना आबाद खालामनो लादों होननानै मिन्थिनो हादों। रायखांनो नांबावगोनदि बिथांमोना बाक्सा जिल्ला आबाद बिफाननिफ्राय बेसेन लायाजासे आलु जोलै, बेसर जोलै मोननानै गावसोरनि मुलाम्फा जानायनि बाथ्राखौ फोरमायथिदों। लोगोसेनो बिथांमोना बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासखौ गावसोरनो गोबां बोसोन आरो थुलुंगाखां होदों होनना फोरमायथिदों। बर' आइजो लिरगिरि गौथुमा फरायनाय हुदा बांहोनायनि सायाव सांग्रांथि मेल खुंफुंदों। रायखांनो नांगोनदि बर' आइजो लिरगिरि गौथुमा चिरां जिल्लानि बाथौफारा लंकेश्वर ब्रह्म गेजेर फरायसालियाव मैया 9 जानुवारि खालि सल'बाथा खिन्थानाय आरो खन्थाइ फरायनाय बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बर' आइजो लिरगिरि गौथुमनि आफादगिरि उत्तरा बैसुमुथियारिया सल'बाथानि गेजेरजों माबायदि गियान मोननो हायो आरो बिजाब फरायनाय हुदाया सासे मानसिखौ मा मासिसिम सौहैहोनो हायो बेनि सोमोन्दै गुवारै बुंथिलाङो। गुबुन फारसेथिं लंकेश्वर ब्रह्म गेजेर फरायसालिनि गायसनगिरि गाहाय फोरोंगिरि समाज सिबियारि सुभाष बसुमतारी बिथाङाबो बिजाब फरायनाय हुदा आरो माबायदि बिजाबा जिउनि दिंग्राय बिन्दो लाबोनो हागौ बेनि सोमोन्दै बुंथिलाङो। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोननायाव बे हाबाफारियाव गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय गासै सा 100निबो बांसिन फरायसाफोरा बाहागो लाफैदोंमोन होनना मिन्थिनो हानाय जादों।
10 जानुवारि अदेबानि दिनैनिफ्राय भारतनाङैनो जागायबाय थामथि खोलोबनि कर'नानि टिका थुनायखौ। मोनथिनो मोननायाव दिनै बे भेक्सिनखौ गिबियावनो देहा मावफारिया आरो 60 बोसोर बैसोनि बांसिन जानाय सुबुं आरो बेरामिफोरनि थाखाय जागायबाय। दिनै बेलासिनि मोननैसो खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।